जे पूरापूरी जों आगे सोशियो पलिटिकल अर्गानाइजेशन तंगमानि आबनो तिनि पलिटिकल घोषणा खालायमानि बा साख्लायमानि परेबो बरक एमन भाबे एलार्जी नांजाखा बरक थुइबो मुक्तरिमालिया सावैबो अगो हालिया तमाने के आं अरकक सानानि मुसुकमानि अंके अमायसि तिनि बरम गनाजु स्वप्न दे बर्मा साइ तंखा जे टिपिएबो कुनो दल क्रೈ बरक क्रೈ नों सामानि कक्से आबो के बरक क्रೈ हिंका के नों तमानि बागै आसिकिरि जाखा बरक क्रೈ हिंके नों कुनो किरिना निकगया तै जों जे निरक पुरापुरी राजा होइते प्रजा जरा बेबागनो केसेन गसेखा सारेन्डार खालायखा आबो निबागै निरक दिल्ली वर थांगिनाय जन्तर मंतर थांगै केसेन गसै फायखा सारेन्डार खालाय फायखा जों दिनि हानो खाकसा केफानो तंलायसिनानै नों तैबो सावो जे जों नायसिमं पाइसक थांनायखा आबो निबागै जों खाकसा केफानो मा तंलायसिनाय हनै नों साखा आबो गोबैनो नों केसेन गसेखा सारेन्डार खालायखा पियाबा टिपिएफ तिनि निरनो चेलेन्ज रवै साइ दंखो जों ताबो गो चेलेन्ज रवै साइ दंओ दिनि हानो जों काइसे फानो याकारिया तमुनो निरक हाय बरक रक अ जागाबो जत्तनो निनि हानो मानानि मुसुखे नों वाफि कंसाबो याकानानि मुसुया तै थपसाबो याकानानि मुसुया हनै नों दिनि साइ दंमानि अ साइ दंमानि न नों तिनि आरो थांयावै अर फायका के नों अबैसै आबनो नों नावै माननाय आबो नों काहाम के साइ माना दंमानि तैबो आं सानानि मुसु नों अब कहम का साइ माने नों टिउजेस ने होइते आईएनपीटी ने होइते ताबो जे तिप्रा मथ हजरा फाइ माने अब नों बैनि चक्रान्त तव कलाइवै टिउजेस पार्टी बाइमा थांखा तै आईएनपीटी बाइमा थांखा ताबक त्रिपुरा मथा नों खाइ तमन आबो एकटा आंचलिक पार्टी आबो निरक बाइमा थांनाय तमानि के निरकनि बिसिङै इलिगेल इमाइग्रेन्ट गोबांमा गदाल जाक दंमानि आबोनि एगेन्स्ट निरक कक्ति सायावै तिनि जों एकदम हा तै दफानि मगै सामुं तांगै तंनाय खरांति साइ तंनाय सिनि मर्डर केस निनि रेप केस गोबां मानो तैवि जों जस्टिस नायवि तंनाय नेशनल थेके इंटरनेशनल सुप्रीम कोर्ट जरा जों जे जस्टिस नाय तंथानिव निरक आबना साजाय आंबो निरक केबें मानि अब बेलायखे साया बेलायखे सेलायमा संसा तै लासिमा संसा तै निरक मनेता खलाइदि निरक आईएनपीटी टिउजेस आईपीएफ सबाइजाक माहाय टीपीएफ न सबाइजाक मा हिन्दी निरक कुनो दिन मनेता खलाइदि तैबो आं सानानि मुसुगो चिनि गणेश देव बर्मा अब खरकसा नों एमडीसी इलेक्टेड एमडीसी तंमानि नों अमतै कौरक साइ मसांया नों एमडीसी खांके नों भारतनि संविधान नों काहामके साइ माना नांमानि तमाके नों तिनि साइ दंखा बुबाग्रानि एगेन्स्ट कक्सा खांके जों फिल खलायनानि रया बोट बासा रया निरनो जों कासनाय अब नों ताबक साइ माना त नों भारत हाव बासावै दं भारत हाव बासावै तंखाके नों भारतनि संविधान मा माने नाय भारत संविधान जतन एकै अधिकार रजाक समान अधिकार रजाक अब जत राजनैतिक खलाय माने बोट रवै माने फिल खलाय माने कक्साइ माने अब उनका भारतनि मौलिक अधिकार अमौलिक अधिकार नों काहामके स्रंगै नानानि खलायदि नों एमडीसी दुतै अमहाय सिया फांगे आल्टा फाल्टा कक्ता सादि अब निनि बेलायखे साया दिनि बुबाग्रानो के जों साया हुनै माया तमानि बागै हुनै माया मा हुनाय नों बुबाग्रा के नों निनि हाना दंस खलायरि तंना हायदे दिनि निरक खलायरो फानो जों खलायरया अब नों काहामके साइ मानदि निरक दिनि त्रिपुरा हास्तेव कबां मासिनि बरक र रेप खलायजाव मादार खलायजाव कक्ताइसे फानो साया दुर्गा पूजानि समयव बांलादेश हिन्दू रक टर्चर खलायजाक माने कगनखे नों तिनि साइ मानके त्रिपुरा हास्तिनि चिनि बरक साटक पिटक टेक खलायजाक माने नों कगनखे बुबाग्रा तमानि इंगै साया आबनखे नों बुबाग्रानो संगै दिनायका बुबाग्रा चिनि त्रिपुरा हाव गोबांमा ब्रैसाय मार्डर रेप खलायजाक तमानि बुबाग्रा नों खरां तिसादि हनै नों बुबाग्रानो सेदे साखा दिनै नों थाइसे फानो साया दिनै जों तिसाइ तंनाय नोंखे नों केबेंखा आबसिक आबनि बागै नों काहामके साइमानदि दिनै गोबैनि थानिव बुबाग्रा बक्रै प्रजा बक्रै राजा प्रजा जतन समान अब नों काहामके साइमानदि दिनै जों बुबाग्रा फानोंथों महा बुबाग्रा फानोंथों तमुनो चिनि हानो खाकसात तलांनानै थांखा के जों आबनो नानि रगलाक निनि दल तरि मानो नों सरकार फाइ मानो नों गभर्नमेन्ट आसय मानो पियाबा जों निरक थानसाङै फानो जदि हानो बागनानि के जों आबो हानो बागनानि रगला अब आनि चेलेन्ज तै जों चेलेन्ज खाइ निरबाय जत टिपिएफ कुसुं बासाइ तंसे टिपिएफ निरबाय चेलेन्ज खाइने क्षमता तंखा के निरक टिपिएफ नि फिल खलाइमानि तै टिपिएफ नि सभा जे लिगल जस्टिस नाइमानि आबनो केबेंगै नाइदि आबनि जवाब जों बहायनो निरनो रिप्लाइ रनाय आं तै बेसि कक गोबां सालिया कक गोबां साजांनाय दङ हायफोनो आसुक साइनो मथाक्सिनाय निरक जे सामा हायखे जों गोबां मा सावै माने फियाबा जों ताबक जरा साया निरक जों सानानि बाध्य खलायखे जों आबो डे टु डे आवर टु आवर सेकेन्ड टु सेकेन्ड जों आबो रिप्लाइ रै थांनाय आबनि बागै निरक काउन्टर खायनानि बागै जों रेडि दं बस हामबाय।